आयं आयं औ थांगौ माथो सिया आयं सोलायो फै जिराय फै माथो खालामबाय थायामोन आयंआ आं ओंखामसो संबाय दंमोन आयंआलाय मानो ओंखाम संदों बाजैयालाय मा जाखो आरो आदा आरो नानि फिसाखौबो नुवाखै माथो गैया साथामबो गुवाहाटियावदि न' गोदान लुहैदोंमोन बेखौ लुजोबखांबाय बेनिखायनो ओजानो थाहैजोब्बाय नै सप्तासेल' जाबाय बे सप्तासेया माने आं न'आव गैयामोन मादैमोननावसो थांना दंहैयोमोन बेनिखायनो आदामोन थांनायखौ खबरखौनो मोनासै आं आदा बाजैमोनाथ' थांबाय नाथाय नोंखौलाय मानो लोगोआव लांफादियासै बेबायदि बुरै बैसोआव नोंखौलाय मानो हारसिङै गालांखो नङा नङा फिसा आंनि फिसाफोरा आंखौ हारसिङै थैनो गालाङा आंनि फिसाफोरा आंखौ दानसेनि उनाव लांफैयोनो दा माने न'नि माल माथाफोरखौ एसे थाग थिग खालामग्रोनो होननानै लांफादियासै आंखौ बिदिब्लाथ' जोबोद मोजाङानो वाह आयंआ माने टाउनाव थाहैसिगोन आरोना थाहैनांसिगोनथ' आंनि फिसायनि हायावनो आं आंनि जिउनि जोबथि सानसिम थानो लुगैदोंमोन नाथाय दा मालाय फिसाफोरा टाउन सहरखौसो मोजां मोनोब्ला आंलाय दा मा खालामबावनो हानो बेनोथ' दे दाबो जेबो नङा दे आयं फिसायनि जा फिसाज्लानि जा एखेयानोथ' दे बिदिब्ला आयं आं सिखारथ'नोसै जोंनाथ' न'आ खाथि खाथियानो मायबाफोर नांगौ जायोब्ला आंखौ गाबज्रिहर आयं दे जागोन दे आयं दे आयं आं सम सम नोंनि खौरां लानो फैबाय थागोन दे आयं फैबाय था खोनासंलाय जासमिन गामिनिफ्राय जों बेवहाय फैनाया दिनै दान मोनसेयानो जाबाय आरो दिनैथ' आइखौ जोंनि न'आव लाबोनायनि बाथ्रामोन आइ नान्दालासै नों बे बुरिनि बे न'आव बे बुरिनो आं बे न'आव माब्लाबाबो जायगा होआ मा बुरि बुरि बुंबाय थायो नोङो आंनि बिमासो बियो बेनिखायनो नोंनिबो बिमा नोंबो आइ होनना बुं ओइ सोरखौ फोरोंनो फैदों नों सोरखौ फोरोंनो फैदों बांद्राय गोरों दा दिन्थिसै नों आंनि सिगाङाव आं बुंखादों नोंखौ आं बे बुरिखौ आंनि न'आव लाबोनो होआ मुगैथाव बाथावनो मा नोंनि न' आंनि न' जोंनि न' बुंनो हाया नामा नों आरो आइया ओजोंहाय हारसिङै बोरै थानो हानो मानसि माने सानसे समावथ' बोराय बुरै जाखागोन नोंबो बुरै जागोन आंबो बोराय जागोन बिदि बोराय बुरै बुंलालाय बोरै जानो नों एसेबो साननो हाया आरो चुप एकदम चुप नै बे फास्राखौ नुदों नों आरो जुदि नों आंनि सिगाङाव बांद्राय डायलग होयो अब्ला बेखौ आं नोंनि गोदोनायाव खानो नोंखौ सर बुद्रुना लांगोनानै सुइमिं पुलाव गारना दोनहैगोन माबायदि बिसि मोनखोलै आंलाय लाभ मेरिज खालामना पस्तायबायसोलां आयं थांबाय नामा नों थांबायसो नामाब्रा आयं दोङो र' आयं आंथ' रेडि जाखाबायमोन नाथाय फिसालायासो दासिमबो सफैयासै फैगासिनो खोमा दे आदामोना लामा ससेयाव दं खोमा आयं जिरायफैलाय नोंनावथ' नोंदानि नाम्बार दं खोमा दं आयं दे खनसे फन थुहरलाय माबा जाखो र' आं कल खालामनि सिया बिनानावसो कल माथो हेलौ आदा र' आयंआ रायज्लायोनो फिसा नों आंखौ दिनै लांनो फैनो होनदोंमोन नाथाय नों मानो दासिमबो सफैयासै फिसा दिनै आं नोंखौ लायनो थांनो हानाय नंथारलिया आंहा दिनै मावनो गोनां गोबां खामानि दं
आं नोंखौ सप्तासेसो उनाव लायनो थांगोन दे आयै दे जागोन दे फिसा डाइरेक्टहै लायलिया होनना बुंनो हादियासै नों मा सप्तासे उनाव लायगोन बेलाय लायनो होननानै मा जानो आंथ' नोंखौ लायनो होखाया नोंलाय मानो एसेबो बुजिथारालै फाग्लि आइनि आं सासेल' फिसाज्ला हाब आइखौ आं नायाब्लालाय सोरथो नायनांगौ आरो लेक्सारसो होबावदो नों नै बे गारबाजों खुगायाव दानगासिनो दाननो हागोन आं बर बिमानि लादला बेटा जानो फैदों आं हले फिसिनो हाया बे बुरिखौ आरो जुदि नेक्स्ट नों बे बुरिनि कलखौ रिसिभ खालामो अब्ला आंनिख्रुइ गाज्रिसिन रावबो जानाय नङा या तो मैं या फिर वो बुद्धि बे न'आव जुदि नों आंखौ थाजानो लुगैदोंब्ला अब्ला बै बुरिखौ नों बेवहाय लाबोनो मोनखाया आरो बुरिनि कलखौ रिसिभ खालामोब्ला उलाराव बाथोन देनाय बायदि देग्लिजोबगोन आं नोंखौ हे सोर रिसिभखौनो खालामाखै आयं खालामदोंना आयं ओहो रिसिभ खालामाखै आयं पापा आं बेखौ हायाखै नायना होलाय ए नैबेखौ मानो बिदि खालामखो फिसाया आयं नों जेबो जिंगा सिनाङा आं नोंखौ जेबो जानो होआ आं एम्बुलेन्सखौ कल हरखाबाय थाबैनो सफैगोन एम्बुलेन्सआ नों जेबो जिंगा सिनाङा आयं सिया फिसा मिजिं फिसानिसिम खनसे फन थुहरलाय आं बेखौ नुनाय नंखालिया नाथाय जोबथि बारनि थाखाय आं खनसे बेनि राव होनायखौ खोनासंनो लुगैदो दे फिसा फन थुहरलाय आयं नों बिदि दा बुंसै नोंहा जेबो जाया र' आं आदाखौ कल खालामनि
रिसिभखौनो खालामाखै आयं कलखौनो रिसिभ खालामाखै आदाया दाननासो हरबाय मा एसे सेलफिस आदाया र' आं लास्ट बार ट्राइ खालामना नायनि मिजिं फिसा हेलौ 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 आयंआ बे बुहुमाव गैलिया मा मा जाखोबा आयै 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 सोरायखौ नागिरदों नों मा सोराय आंनि आइ आरो आइ सोदोबनि ओंथिखौनो मिथिगोन ना नों सिया आंहा दा जेबो खोनासंनो टाइम गैथ'आ आइया बोरो आं आइखौ खेबसे नायनो बोरो आइया आदा नों एक्टिंखौ जोबोद मोजाङैनो खालामनो रोंगौ नोंनि बे अननाया बबेयाव गोमादोंमोन जेब्ला नों आयंखौ बेफोरबायदि बुरि बैसोआव हारसिङै गालांदोंमोन नोंनि बे बिमानि थाखाय अननाया बबेयाव दंहैयोमोन जेब्ला आयंआ लास्ट बार नोंनि माथोखौ खोनासंनो थाखाय नोंनो कल हरदोंमोन आरो नों दा आयंआ बे बुहुमखौ नागारनो थांनायलाय नोंहा अननाय फैफ्लादों नों बायदि फिसाज्ला थानायनिफ्राय गैयानो गाहाम जाय बिमा बिफानि ओंथिखौ बुजि मोना आं बुजिनो हाबाय बिनानाव आंहा जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय आं जोबोर गिदिर पाप मावबाय आं आइखौ बिदि थगायनो नाङामोन आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय आइ आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो जाबाय दे बिफा बिदि दागाबसै नों बेफोर गासैबो नोंनि थाखायनो जादों गावनि बिमायाल' बिमा नाथाय फिसायनि बिमायाबो जाय नों जुदि आंनि आइखौ गावनि आइ साननानै लानो हानायमोनब्ला दिनै बिब्दि जानाय नङामोन बिदिनो बे बुहुमा जेबोला मानसिफोरा उन्दै जानानै थायो अबोला बिसोरो आइया आंनिसो होननानै सिख'लायो आरो जेबोला आइ आफाया बुरैयो अबोला आइया नोंनिसो होननानै बुङो नाथाय मानो जों बोरायबा बुरैबा गावनि बिमा बिफाखौ गावनि बजाय होननासो सानना लायो मानो जाय समाव बिसोरनो जोंनि मददनि जोबोद गोनांथि जायो बे समाव जों बिसोरखौ हारसिङै गारनानै थाङो जुदि जोंनि गासै बिहामजोफोरा गावबा गावनि बिहाव बिखुनजोखौ गावबा गावनि असे बिमा बायदि सानना लानो हायो आरो जुदि बिहाव बिखुनजोफोराबो गावनि बिहामजोखौ गावनि फिसाजो गनायना लानो हायो अब्ला दिनै बिमा बिफाफोरा बेफोरबायदि बोराय बुरै बैसोआव हारसिङै थानो नांनाय नङामोन बिमाया गावनि जा एबा गुबुननि जा बिमाया बिमा आइयै आंखौ निमाहा होदो आं जोबोद गिदिर दाय मावफ्लांबाय आं सेलफिस आं नोंखौ आंनि आइ होनना गनायदियासैमोन